everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौ खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना मिथिखायो जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मानि सायाव भिडिअ नायलांबाय थादो लोगोफोर। नै बियो सरकारि मेडिकेल आरोना बागानपारानि, ओमफ्राय जों बेहाय आबैजों आंजों माने आबैया एसे माबा जादों नालाय बेहाय नायजानो थांदोंमोन आरोना। बिदिनो सानाय सुनाय माननाय माबा माबि जालाबायबाय थायोना उदैफोरा बिदिनोखा, ओमफ्राय बिदिनो नायजानो थांदोंमोन आरोना। ओमफ्राय नै दसे जिरायबाय, ओमफ्राय नै आबैया माबा बेहाय रिसिप्ट लायनो थांबाय आरोना। ओमफ्राय नै आं दसे जिरायनानै थाबाय, ओमफ्राय नै एसे भिडिअ खालामबाय आं बेकग्राउन्डखौ एसे भिडिअ खालामबाय आङो। ओमफ्राय नै डक्टरा फैबाय नालाय एसे जमा जाबाय बेहाय नायजानो थांबाय। नै रुम नाम्बार 3आव डक्टर फैबाय नालाय गासिबो लाइन जाहैबाय आरोना। जोंहा बे सिगाङावनो दंहैयो, ओमफ्राय नै नायजाखांनानै जों सानैबो फैबाय आरोना आबैजों आंजों। ओमफ्राय दा नै एक्सपर्टिं ओरैनो होलांलायनोसै। नै सेन्देलफ्रा जोबोद समायना समायना आरोना। ओमफ्राय एसे नायबाय आंबो, नै बे मोनसेखौ लाबाय आङो कुर्ताजों गाननो होननानै। मोजां मोनदोंना नुवाखैथाय लाबोबाय। नै आबैया बेहाय सना लाबोबाय, सना मोननै मानि लाना फैदों आबैया। मालाय आंहाथ' जेबो लायाखै, ओमफ्राय आं गस्ला नायदोंमोन, ओमफ्राय मोजां गैथारालै गस्लाफोरानो बारा, ओंखायनो आङो जेबो लाबोसै, मालाबा थांबाथाय नायफिनसै। नै जों दा हाबखांनानै न'सिम थांगासिनो। बेयो नै बागानपारानि सक आरोना। एसे बागानपारा सका बारा गिदिर नङा, फिसायानो आरोना, थेवब्लाबो जोंनिनो सक जाहैबाय जेब्ला जों बेहायनो थांलाय फैलाय खालामबाय थायो आरोना। फिसाबाबो गिदिरबाबो जोंनि सक नालाय, सक टाउनथ' नङा, थेवब्लाबो बेहायनो नांगौफोरखौ मोनो आरो। फैबाय थाबाय जोङो न'सिम दा सानैबो, ओमफ्राय नै थांगासिनो। जोङो दा नै न' मोनफैबाय, ओमफ्राय नै इसाबो आलासि जानो फैदोंमोन, नै कानसला आलासि जानो फैदोंमोन नालाय एसे नै भिडिअ खालामनो मोनबाय आं। 란치 थिखांनानो नोङो नायनांगोन 란치 थिखो देनां। ओइ ना आबैयावनो उन्दुबाय। आबै ओइबो आबै खानायखौ थिखांनो दे दांसाब्रा फुखागोन ना। जना हो Hello guys. Nunggu lagi. Enggak. Aku juga. Yung di sini salah.
拿扔的。好甜呀，好的，太白给行。嗯。